नोंखौ गोसोखांनायाबो बेसे सोमोनांथाव। बोरै बोरै आंनि बे गोसोखौ सोंथि सोङो। दसे समबो गोसोखाङालासे थानो हाया। गोबां जोथोनै लाखियो आंखौ बै नोंनि गोसोखांथिफ्रा। दुखुखौ सहायनानै थानाया एसेबां गोरलै नङा। मिनिनानै अरायसम थांना थानाया एसेबां सहस नङा। बे गोसोआव रावबो ओरैनो जायगा लानो हाया आरो जाय जायगा लायो बेखौ बावगारनाया एसेबां गोरलै नङा। आंनि जिउखौ आं मुगैखांबाय। गासैबो फेलें जाबाय। गोसोआव सुखु दं ना बे जिउआव गोजोननाय दं? गिनाय दं गोसोआव बे जिउखौ लानानै। बे गोसोआव बे जिउआव रावबो गैयामोन, नाथाय दिनै बे गोसोआव आरो बे जिउआव अरायसम नों जायगा लानानै थाबाय।